इउएन एकाडेमि फरायसालियाव हादोरनि 47थि भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खुंदों। भारत हादरनि मोनफ्रोमबो हादर-हादरसा, जिल्ला, महकुमा फरायसालि आरो बायदि बायदि बिफाननि मावखुलियाव खना-खनला गासिबो जायगायाव दिनै गोथार रंजा-खुसिजों हारिमायारि मोनथाम गाबनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। बगिनदि इउएन एकाडेमि फरायसालियावबो गोरायुं बिपुल बसुमतारीनि दैदेननायाव फरायसाफोरजों लोगोसे बिमा-बिफाफोरा बाहागो लाफैयो। हादोरनि 47थि भारत उदांस्रि सान 15 आगस्ट 2023 खुंनायाव आलासि महरै बे फिरफिलाखौ बिरहोयो सुशान्त मुसाहारि नेहाथारि मिरु इउबिपिअनि बिथाङा।